बे समाव नोंथांमोननो मोनसे गोनांथार रादाब होनो सिगांदों। एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफ आसामखौ लानानै नोंथांमोननो मोनसे रादाब लानानै फैदों। जायफोर सुबुंफोरा सरकारि साख्रि मावनो गोसो बैफोर सुबुंफोरा बे रादाबखौ आबुङै खोनासंनाया गाहाम। मानोना बे समाव एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफ आसामखौ लानानै मोनसे गोनांथार रादाब। एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफ आसामा फिन खेब रेजिस्ट्रेसन खालामनो फोसावलाय होदों। जायफोर सुबुंफोरा 2 जानुवारि 2024 मायथाइनि सिगां एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफ आसामाव रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन बिसोरो फिन खेब रेजिस्ट्रेसन खालामनांगोन। सेवा सेतु पर्टेलाव थांनानै 15 आगस्ट 2024 नि सिगां एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफ आसामाव फिन खेब रेजिस्ट्रेसन खालामनांगोन। नङाब्ला नोंथांमोननि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ जेबो खामानियाव सोलायनाय नङा एबा इनभेलिड जागोन। बेनिखायनो नोंथांमोनहा गोख्रैनो 15 आगस्ट 2024 नि सिगां एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफ आसामाव फिन खेब रेजिस्ट्रेसन खालामदो।